Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोबाय। बेनिफ्राय आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जोंना दिनै गिर्जायावहाय आलासि फैदों आरो बेनिफ्राय आलासिफोरनो ओंखामखौ जोंहानाव संगोन माने आं दायो संनो स्टार्ट खालामबायानो। बेखौनो आं एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांनो होननानैहाय भिडिअखौ लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै। दायो आं गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथिंजाय दङ लेस्रा, ओंख्रि एवगोन। ओमफ्राय नैबेयावहाय बेदर, ओमफ्राय आं मा बेदर नायथ'वाखैनो, दाहाय नायनोसै। ओमफ्राय नै इसिङावहाय आङो दालि जानो नागिरदों। दालिखौ जानना होग्रोनानै बेलेगखौ एसे नायबाय थानोसै। दालिखौ खोबनानैबो होबाय आङो, बे गोदौबाय थाथोंसै। बिनिफ्राय आङो बिथिंजायहाय बेदर एवनो थाखाय रेडि खालामहैनोसै। आंबो गिर्जायाव थांदोंमोन, 10सोआव थांदोंमोन आङो। बिनिफ्राय दसे हाबनानै फैबाय। दायो ओंखाम संनो टाइम जाबाय नालाय फैग्रोबाय। दिनै हाबजोबनो मोनासै। खोनागासिनो थायो, जोंहानि न' खाथियाव नालाय खोनाफैजोबो आरो जोंनाव। बेयावनो खोनासंबाय थानोसै आङो, ओंखाम संहोलां खोनासंहोलां थानोसै। अमा बेदर आं नायथ'वाखैमोनानो मा बेदर लाबोदों। अमा बेदरानो दासो सुस्र'नानै लाबोबाय आङो। लोगोफोर, बेदराव होनो थाखाय बाखार माबा माबि देनानै लानोसै आङो। जिराफोरखौ देग्रोदों, होमबासो गेब्लेगोन ना। ओमफ्राय फानलौखौ होदो, सामब्राम गुफुरखौ होदो, दाहाय उनावहाय देनोसै बे गेब्लेबाथाय। नै बिथिंजाय दालिया गोदौगासिनो लोगोफोर, एकदमबारे जि मोजां गोदौहोखाबाय आङो। बेनिफ्राय बिथिंजाय बेदर एवगासिनो, बेदर गिर्जाया जोब्बाय नामा इबा? सिरि जानांगौ। खांदो। दुन्दियाखौ दा होना होनो हागोन दे। दुन्दियानो जाना देरस्लाबनो मोनला। खद्दाय बाथोन जाबाय थायो, ओमफ्राय ओंख्रिफोरावबो होलाबायो। जोबलाय लांसिगोनसो। बेनिफ्राय नैबे खावसेथिंजाय लेस्रा एवगासिनो, बिथिं बेदर एवदों। आं हाबाङा। नोङा, हायो दे, बारा हाद्राय। बेदरा मोनबाय। नैबेयाव दालि, ओइयाव भाजा दोङो, ओमफ्राय नैबे ओंखाम। टेस्टि जाखाबाय। आलासिफोरनो ओंखाम होग्रोबाय लोगोफोर, बिसोरनो होग्रोबाय, जों उनावहाय जानोसै। हाय। The next day. अमा खोमा जालायनोसैहाय जोंहा। गोथावनो टेस्टि दुन्दिया गोरलैजों संदों, गोथाव जानोसै। मैद्रुबो संदों, आलुजोंहाय मैद्रु। बेनिफ्राय सालाद, केरटनि सालाद बानायदों।